बे गलखौ बे जितु आंनि सिमां बेखौ जाफुंहोनायाव आङो गोबां हार्ड वर्क खालामनो गोनां जादों जितु डाइट मेनानो जाबाय डाइट मेनटेन खालामनाय गोबां खस्थ' जितु प्रटिन पाउडार जानो गोनां जायो आरो बिदिनो नेचारेलि चिकेन ब्रेस्ट ओमफ्राय दाउदै बिदि गोबां खरस जायो बेबायदि आं बेफोरखौ मेनटेन खालामदोंमोन आरो आङो 2 टाइम्स एक्सारसाइस खालामदोंमोन मर्निं आरो इभिनिं गेमनि मास मोनसेनि सिगां आं 2 टाइम एक्सारसाइस हार्ड वर्क खालामदोंमोन मेनानो जाबाय डाइट आरो बे लाइनाव हाबला माने गोबां लोगोफोरखौ एभर्ड खालामनो गोनां जायो मानोना नोङो नोंनि जानाय नोंनि डिसिप्लिन नोंनि थाबायनाय बे बेलेग जाखायो मानोना जानायावफोराव लोंनायफोरावनो गोबां गावखौनो माने हमथानो गोनां जायो आरोना बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानो जुदि जों एक्सारसाइस खालामोब्ला जोंनि देहाया फिट थायो जितु जोंनि बेमार आजार बेफोरनिफ्रायबो जोङो प्रटेक्सन मोननो हायो आंहा मास मोनसेनि सिगां सासे लोगो बिथाङा हाइ प्रेसाराव दङमोन दा बिथाङा 1 मान्थ जाबाय दा बिथाङा जिमाव फैबाय जिमाव फैनानै बिथांनि जितु हाइ प्रेसार बियो नर्मेल जाबाय आरोना अब्ला जोङो एक्सारसाइसनि गेजेरजों जोङो देहाखौ फिट लाखिनो हायो बेनिखायनो आं खावलायनो सानदों जोंनि इयुथ जितु लाइमोनफोर जुदि नोंथांमोनाबो जुदि फिटनेसआव गोसो होयोब्ला मोजां जागोन आरोना जथेस्थ' बिराद मोजां मोनदों आङो जेनेबा आंनिनो स्टुडेन्ट फ्राय 2 बोसोरसो आंनि जिमावनो वार्कआउट खालामबाय बियो आरो जोंबो बहुद हेल्प खालामबाय बिथांखौ आरो बिथाङा अनलि स्टुडेन्टल' नङा गुबुन गोदान फैनाय स्टुडेन्टफोरखौबो एसे नायना होफायोमोन बेजों लाबोदों आं बेखौ मोजां मोनखायोमोन दा बिथाङा जेनेबा मैयानि जि बादायलायनाय कन्टेस्टआव मेन फिजिक्सआव जिथु फार्स्ट प्राइज मोनना होबाय दा आंनि जिमनिबो नाम जाबाय आरो आं साबसिन मोजां मोनबाय आरो दा बिथांनि फिउचारा ब्राइट मानो होनबा बिनि बडिया जेनेटिकखा एसे गड गिफ्टेड जेनेटिकखा गासिबो बिनि बायदि जागोन बे नङा बेहा बडिया जेनेटिकखा बेवहाय बिथाङा खस्थ' खालामनायजों लोगोसे फिथाइखौ मोनबाय आरो आंनि बे जिमखौबो नाम खालामबाय बेखायनो आं बेखौ अल दा बेस्टबो होबाय आरो हामग्लायनायबो थाबाय आरो दा जोंनि गोदान स्टुडेन्ट जिथु लाइमोन सेंग्राफोरा गोबां बिदिनो ड्राग्स एडिक्टेड गोबां बिदि जोंनि दा आथिखालनि समाव जागासिनो बिथांमोनाबो दा जेनेबा नै जनकमोन बायदिखौ नायनानै एसे सोलोंनांगौ बा हेल्थ कनसियास जानांगौ दाथ' जेनेबा जायानो एजेड बिथांमोनाथ' गोबां बेमार आजार हाबनायजों लोगोसे गोबां हेल्थ कनसियास जानो सानबाय दा गोबां जोंनि बे उदालगुरियावहाय प्राय 6 बोसोरनि सिगां बिदि फिटनेसनि बिखय बिदि जेबो मिथियामोन आरो प्रायानो जिम होनबोला खायसे मिनियोसोमोन दा लासैनो बेमार आजार हाबनायजों लोगोसे डक्टरफोराबो मोजां एडभाइस होनायजों लोगोसे दा हेल्थ कनसियास जानो सानबाय दा प्राय आंनि जिमाव फुङावथ' मथा मथि 56 इयार्सनिबो स्टुडेन्ट फैयो बिथांमोना प्राय रेगुलारानो आरो मोजां रिजाल्ट मोनदों गाव बेखौनो हेल्दि एसे गोगोम गावसोरानो आंखौ बुङो जेनेबा जिमाव फैयाब्ला जोंनि देहाया सेस जाबायमोन दा जिमाव फैनानैसो दायो जोंहा जेबो बेमार आजार गैया आरो जानला मानला बेमारफोराबो जेनेबा जाया जिमाव फैयो बिथांमोनखौ जानला मानला बेमारफोराबो बिदि थाबनो एटेक खालामनो हाया आरो जेनेबा बिथांमोननि जिथु जायानो बिदि एक्सारसाइस खालामबाय थायो बिथांमोननि जिथु इमिउनिटि पावारा एसे स्ट्रं जाना थायो बेखायनो आं खावलायो जोंनि इयुथ्सफोरखौ दा जिथुनाखि उथिबोनाय इयुथ्सफोर बिथांमोना जिमाव फैनांगौ आरो जोंनि सिनियरफोरनि जिथु फोरोंनाय बेखौ जेनेबा फल' खालामनांगौ आरो दाथ' नै उदालगुरियावनो जोंहा जनक बिथाङा जेनेबा चेम्पियन जाना फैबाय बिथांमोनखौ फल' खालामनांगौ हेल्थखौ मारै जेनेबा मोजां लाखिनांगौ बिथांमोना फै जों मोजां फोरोंगोन अनलि जेनेबा जों फैबा जे फैसा लागोन बे नङा जेनेबा जोंनाव सोंफै माबायदि मा खालामनांगौ माबायदि जेनेबा परामर्स लानांगौ हेल्थनि बिखय बेखौ जोङो बुंगोन खारन जोंनिनो फंबाय बिदामोन बिसोरो जेनेबा जों जेसां हायो फोरोंलांगोन आरो बेखौनो बेजों लोगोसे नोंथांमोननि बे जिमाव खैजोनसो सुबुंफोर दङ दाथ' प्राय 110 120 बेबायदि स्टुडेन्ट दङ आरो दायो थारमाने उदालगुरियाव आंनो सेथि जिम खुलिजेननाय नालाय
जेनेबा प्राय जेनेबा रेगुलार स्टुडेन्टफोरा 120 जनसो दङ आरो आंना जिमा बै इउक' बेंक गाहायावसोमोन मथा मथि 7 बोसोरसो जाबाय आं जिम खुलिनाया आरो जेनेबा 7 बोसोर दा रानिं सोलिनाया 7 बोसोरसो जाबाय आंहा जिमा बे सिस्टेम माने आंहा मोनसे जेनेबा रुल दङ जेनेबा फुंनि 5टा बाजियाव खुलियो 5टा बाजियाव जेनेबा 5टानि बेटसा बेलेग 6टानि बेटसा बेलेग जेनेबा गावबा गाव टाइम जेनेबा नोङो जि टाइमाव खायो बे टाइमाव नों फैजागोन आरो जेनेबा दाथ' जेनेबा हलाबो गिदिर नालाय जेनेबा एभेलेबल जेनेबा खनसेयावनो 30 जनसो मानसि खालामजायो दा जेनेबा नोंनि गोसो जेनेबा नों मा टाइमाव फैयो नों फैनो हागोन आरो बिदि जयनिंआथ' जेनेबा जाबायानो थायो जेनेबा मासाव जेनेबा आंहा मथा मथि स्टुडेन्टआ जेनेबा 7-6 जनाथ' जेनेबा गोदान निउ कामारा फैखायो जेनेबा जाय जेरै हायो जेनेबा फैबानो जाबाय आरो एसे डिसकाउन्टबो सोलिगासिनो दा बिनि डिटेल्सखौ जेनेबा फैबासो मिथिगोन आरो निउस नायगिरि साफ्रोमखौबो आंनिफ्राय हामग्लायनाय बावहरनाय थाबाय मैया जों तामुलपुर डिस्ट्रिक्ट कुमरिकाटा खेल फोथाराव जों थांदोंमोन उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय मिस्टार जनक दैमारि आरो दैमालु ब्रह्म आरो गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रायबो फैदों खेल फोथाराव आरो बेयाव जोंनि बर' हारिनि खेलुवैफोरा पजिसन लानो हादों बिथांमोनखौ आंनिफ्राय हामग्लायनाय बावहरनाय थाबाय आरो जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय मिस्टार जनक दैमारि मेन्स फिजिकआव बिथाङा फार्स्ट पजिसन मोनदों बिथांखौ आं हामबाय होनदों आरो दैमालु ब्रह्म बिथाङाबो थार्ड पजिसन मोनदों बिथांमोनखौ जोबोद हामग्लायनाय थाबाय आरो बिथांहा जोबोद पटेनसियेल दङ स्टेटनिफ्राय नेसनेल लेभेलाव थांनो हानायनि आरो इन्टारनेसनेल लेभेलावबो बिथाङा थांनायनि पटेनसियेल दङ बडिखौ नायनानै खारन गोबां आं प्लेयार्सफोरा माने फिजिकखौ मेनटेन खालामनोबो हाया आरो बडिनि जिथु माने पार्ट्सफोर आरो बडिनि जिथु जेनेटिक्स बेफोरो एसेबां बारा मोजां जाया बेहा बहुद माबायानो दङ मोजाङानो दङ आरो बेहा पटेनसियेल दङ आरो लोगोसे स्पर्ट्सनिफ्राय एसे नायनानै होयोबा बिथाङा जोबोद जौगागोन आरो गावनि स्किल्सफोर दङ आरो गाइडेन्सफोर लायोबोला ट्रेनिं आरो मोजांसिन लासिनोबा जोबोद मोजां जागोन आं बेसेबांखिनिखौनो बुंनानै